जेनेबा नोंनि थाखाय मा जानांगौमोन बिखौ भाइरेल खालामबाय स' बियो दा सुसाइड जाना थैनांगौ बेखौबोथ' आं थैयासै जेनेबा ओमफ्राय आरो नेक्स्टआ मा बेखौ सोरबा बोराय हुवा मोनलांनांगौ जेनेबा दुखिया न'खरनि बा सोरबा गाज्रि जुमाय लोंग्रा सानफ्रोमबो बुग्रा बेबायदि हुवा मोननांगौ बेखौ लुगैयोमोन नोङो खिन्थु बेबायदि जायासै टटेलि बेलेग जाबाय नोंनि साननायनि टटेलि अपोजिट जाबाय बेखायनो नों बिराद जेलेसि आरो नों बे इउटुबखौबो नोंनि एक्सट्रा गावनि टेलेन्ट बा कन्टेन्ट जिथु देखायनो थाखाय नों लाबोआखै नों खालि हेटार्स माने नों जिथु हेटखौल'सो नोङो स्प्रेड खालामनो थाखाय नोंनि इउटुब चेनेलखौ खेवदो नों जास्ट ओरैनो बुङो जै बर' हारिनि नोङो साला आंखौ नोङो चावमिन जानायाव फैसा पे खालामनोनो फैसा गैया नोङो रायजोफोरखौ जेनेबा भाइरेल खालामखांनानै नोंखौ मोजां मोनथो होननानै बिराद मानसिफोरखौ बर्डार थांनानै 500 थाखा 200 थाखा होननानै बिराद नों गोसोखौ गोजोन होनो नागिरदो आरोना दे जेबो नङा नों मोजां खामानि मावबाय सानसे नङा सानसे भुला जाखायो मानसिया दे माबा मोनसे रागाजों नों आंखौ भाइरेल खालामबाय जोब्बाय नों नोंनि लाइफ थादोब्रा नों सोरखौ मोजां मोनो सोरखौ थायो नों नोंनि लाइफ थादो नों आंखौबो बुंनांला आं जायखौ मोजां मोनो आंनो नोंखौ नाङा अब्लाबो नाङा आं नांगौबा सोरबा बोराय हुवाजों थागोन सोरबा आङो लावदुम बायदिजों थागोन लावदुमानो आंनि थाखाय पारफेक्ट आरो लावदुमनि थाखायबो आं पारफेक्ट बेखायसो जों सानैया आन्डारस्टेन्डिं मोनसे थानासो मोनसे बन्डिं थादों आरो नों भाई हाजारखि बुं नों जोंखौ जेबो खालामनो हाया जोंनि आन्डारस्टेन्डिंआ बिराद बेलेग आरो नोंजोंथ' आङो 6 मान्थ थानायावनो नोंनि सब केरेक्टारफोरखौ मिथिजोबदो आरो आं गेरेन्टि होनानै बुंनो हायो नोंजों जाय हिनजावसाया हाबा जागोन ना बे जेब्लाबो सुखु गोजोन थानो हानाय नङा मानो होनना बुङोबा नोङो जिथु नोंसिनि खाथिनि जिथु फार्स्ट नोंनि गार्लफ्रेन्ड फार्स्ट नंगौना नङा मिथिया बेखौबो नोङो भाइरेल खालामनो मिथिबायना नोंसिनि जायगाथिंनि मानसिफ्रा गासैबो मिथिजोबो नोङो गावजों बिदि इन्टिमेट थानाय नेकेड फट' नों भाइरेल खालामदो नोंनि फार्स्ट गार्लफ्रेन्डनि नोंनि जायगानि मानसिफ्रा मिथियो खिन्थु बाहेरनि मानसिफ्रा मिथियाबो जानो हागौ जेम्सखौ जाय बिराद मोजां बिराद माबा होनना सानदो भाई मा बुंबावनो आङो इमान मोजांबा नोंसोर नोंनि जिथु बिनानाव बेखौनो नों जेम्सजों हाबा हर आराम बिराद मोजां मानसि बियो बिराद मोजाङै नोंनि बिनानावखौबो दोनगोन दै आं बेखौनो बुंनो सानो आरो आं बिदि बुंनो होननानै सानो जे बियो जिथु फार्स्ट गार्लफ्रेन्डखौ भाइरेल खालामबाय आंथ' बेफोरखौ मिथियामोन आंनि भाइरेल जाखांनायनि उनावसो मिथिबाय आं इभेन बेखौ अननानै आङो कर्टआव स्टेटमेन्ट हैयासै दे जि जाबाय आङो कर्टआव स्टेटमेन्ट हैनानै बेनि साख्रिया थांबाबो जोंनि सन्माना फैफिना जि जाबाय आं जास्ट फरगिभ खालामबाय बेखौ आरो आं बावनो सानबाय आं बिदि साननानै थाबाय दे बेबो जोब्बाय आरो नेक्स्टआव जाय हिनजावसाया आं नोंजों फार्स्ट टाइम रिलेसनशिपआव थानायाव जाय हिनजावसाया गाबहरदों लखिमपुरनि बेबो नंखाय जानाय नङा आं दिनै मिथिबाय बेनिबो फैसा जानानै जिथु नोङो माबायाव शिलंआव उन्दुहैदोंमोन आरो भुटानाव उन्दुहैदोंमोन बे खोथायाबो नंखाय नङा नों माने इदि सानबायब्रा हाब आङो जाय हिनजावसाफोरखौ गोसोथोदोंमोन बिसोरखौ आंसो गारदो खिन्थु गेमस्ट्रियासो आंखौ गारबाय हाब आंखौ गेमस्ट्रिया माबोरै गारनो हाखो नों ओरैबायदि रागा जाबाय रागादोंनो नों आंखौ भाइरेल खालामनानै नै दिनैसिम 2.5 बोसोर जानोसै नों आंखौ सान्ति थानो होआखै आरो बे ससियेल मिडियायाव नोंजों नांलायबाय थानानै नोंजों बुरबक जाखानो गोसो गैया माने आंनि लाइफखौ आं नोंजों टाइम वेस्ट खालामनो गोसो गैया नोंनि मेन्टेलिटिया एकदम आलदाखा आरो मा होनबावनो आङो फैसा जानाय माबा जानाय लावदुमा आंनो नाय खोनासं नों जे बुङो आरो इउटुबनिफ्राय बेसे फैसा खामायनो हायो जाम्बा नोंनो मिथियो दै नों इखौ ओरैनोसो बुंथियो नोङो दाखालि मा बुंनाय आंखौ फन खालामनायावहा आं नोंखौ फन खालामदों नंगौ आं बुंदों मा नोङो जोंनि लाभ स्ट'रिनि बागै मा बागै इमान थगायनानै खिथादों नोङो मानो बिदि थगायनांगौ दे जि जाबाय नों नोंनि लाइफ थादो नों मानो बिदि भिडिअ हगारबाय थानांगौ जेनेबा नोंबो सिरिथा आंबो सिरिथा बिदियावसो आं भिडिअखौ डिलिट खालामनो होदोंमोन आं बिदि नङा जे आं गिनानै भिडिअखौ डिलिट खालामनो होदो आंखौ मोजां सानदो पाब्लिका इदि होननासो आं नोंखौ भिडिअ डिलिट खालामनो थाखाय फन हरदो बिदि नङा आं नोंखौ मानो थाखाय फन हरदो आं नोंनो ससियेल मिडियायावहा नांलायबाय थानो गोसो गैयामोन आङो जोंनि पार्सनेल मेटारनि खोथाखौ आं नोंखौ फन हरदों आं मोजाङै बुंहरदोंमोन खिन्थु नोङो मा ओहो नोंहाल' साबसक्राइबार दङ नामा आंनि साबसक्राइबारखौ नाय नोंखौ हारायना देखायगोन आं नोंखौ गाज्रि मोनहोना देखायगोन आं बेनो जाबायब्रा नोंनि खोथाया मिथिबाय नाजा हाजार नाजा सोरबा आंखौ जाय बुजिनाया बुजिखागोन आरो जाय बुजिया बुजिखाया हाजार गाज्रि मुं सुनो नाजा अरजाया मानो होनोबा मालाया आंखौ जाहोआ आंनि न'नि मानसिया आंखौ अनो आंखौ लावदुमा अनो लावदुम लाहानि न'नि मानसिया आंखौ अनो बास बेनो जथेस्थ' आंनि थाखाय आरो नों आंखौ जिमान नायनो बाबाय था आं नोंखौ जेबो अरजाया नों मालाबा क्ररपति जाबाबो नोङो मालाबा माबा मोनसे जाबाबो आं नोंखौ जेबो इन्ट्रेस्टबो गैया नोंनि फारसे जेबो गैया नों नोंनि लाइफ था मिथिबाय आं जास्ट बेखौल' बुङो इमान आंखौ इदि बदनाम खालामनाङा आरो नोंनिफ्राय फैसा जादों मादो आयौ
मिनिनोसो ओंखारो आं नों बायदि कनजुस मानसिनिफ्राय आं फैसा जागोन साला आंखौ हस्टेलनिफ्राय होखारनो नागिरनायाव नों 10,000 फैसाखौनो होनानै आंखौ दोनाखै इमान आंदो क्लोज रिलेशनशिपाव थानानै नोंदोनो हाबा जानो गोनां बेबायदि मानसिखौनो नों फाइनान्सियेलबो सापर्टबो खालामाखै जेबो खालामाखै आरो खोनासं नों जे बुंदों इउटुबनिफ्राय थाखा फैसा खामायनो हाया दा नोंनियाव बेसे हाबदों नोङो बेखौ स्क्रिनशट खालामनानै शेयार खालाम दङबा नोंनियाव जुदि इउटुबनिफ्राय जुदि नों फैसा खामायनो हायाबा नोंनि इउटुबावहाय दिनैसिम गुगोलाव थांनानै इउटुब स्टुडिअ'आवहाय थांनानै एनालाइटिक्सआव थांनानै रिभिनिउआव चेक खालामनानै स्क्रिनशट खालामनानै हो नोङो आंबो होगोन आं दिनैसिम इउटुबावहाय बेसे फैसा खामायखो आंबो बेखौ स्क्रिनशट खालामनानै होगोन आं गिया मानो होनना बुंबा आङो जाखिनि एसे फैसा खामायदों आं खामायदों होनना बुंखादो आरो इउटुबाव थाखा गैयि जाफेरा मुस्ताफिजुर ना मा नाममोनलाय मुस्ताफिजुर ना मा बेखौ नुवाखै नामा बियो 9टा चेनेल इउटुबनिफ्राय खामायनानै बेसे बे गावखौनो जौगाहोनो हादों खिन्थु जोंबोथ' नाजाबाय थादोंना जों बिदि जानो हायाखैबाबोथ' जों नाजादोंना आरो जोंनि बर'नि गेजेराव बि बयस आलफ्रेड आरो इंलिश मेकार बिसोरबोथ' आरामसे गावनि केरियारखौ दानो हादोंना आरो माखासे मानसिफ्रा बुङो इउटुबा फुल टाइम जब जानो हाया आरे बिदि नङा सासे मानसिया मायाबा मोनसे माबा मोनसे नावआवहाय आइथिं होदोंबा मोनसे नावआवनो आइथिं होनांगौ बेबायदि नङा जे मोननै नावआव आइथिं होनांगौ मोननै नावआव आइथिं होबालाय बोरै थांनो हानो एखायनो बै हारसानि जे इउटुबार आं दाहाय नामखौ होनानै होगोन स्क्रिनावहाय आं बिथांमोननि चेनेलखौबो होनानै होगोन बिथांमोना इभेन इउटुबाव साक्सेस जानायनि थाखाय गावनि जबखौनो गारलायलायबाय गावसोरनो डाइरेक्ट बुंदों जे माबा मोनसे खामानि मावनोबा मोनसे लामायावनो थांनांगौ मोननै मोनथाम लामायाव खालामनाङा बेखायनो आंबो प्रफेसार जानायखौ गारनानै इउटुबावनो गोसो होबाय आरो आंहा इउटुबावनो जिहेतु आपग्रेड जागासिनो एसेबाबो नोंथांमोननि अननायाव बेखायनो आङो इउटुबावनो गोसो होबाय आरो फेसबुकआवबो इभेन आं फेसबुकआवबो आर्निं खालामो आं बेखौबो आङो स्क्रिनशट होनानै आं होनो हायो फेसबुकआव आं बेसे आर्निं खालामो आरो नोंबो होनांगोन नों मानो इनकारेजसो खालामनांगौ जेनेबा जे इउटुबाव ओंखार बा जुदि इन्टारेस्टेडब्ला फरायनायखौ गारनानै नङा देसन फरायनायखौ फोजोबनानै नोंहा जुदि इउटुब बा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार जानो गोसोबा नों खालाम बा एक्ट्रेस जानो गोसोबाबो खालाम बेफोरबायदि आरो बिदि नङाथ' मानसिफोरखौ मानो नोङो माने इनकारेज खालामनायनि अनगा मानो बेफोरबायदि डाउनावल' खोख्लैबाय थानांगौ जेनेबा बिदि नङाना आरो इन्स्टाग्रामनिफ्रायबो फैसा खामायनो हायो नों स्पन्सारशिप मोनो आरो नों बुंदोंबा इउटुबाव फैसा खामायनो हाया रावबो बाद हो बेफोरो फाल्तु आरो नोंनो लागासिनो माथो फैसाखौ इउटुबावहा आंनि नामाव भिडिअ जानला मानला बानायनानै भिउस खालामनानै बेखौथ' पाब्लिकआ बुजिला पाब्लिकआथ' सानो नंमारगौ गेमस्ट्रिया साला लावदुमखौ मालायनि हुवाखौ सेना लानानै बिराद फैसा जानानै सानफ्रोमबो गस्ला बायो देलायनाय बायो बिदि नङाथ' मिथिबायना भिउस जायोबा अलरेडि आर्निंआ जाखागोन आरो नोंनिबो आर्निं जागासिनो आंनि नामाव भिडिअ बानायनानै आरो बेफोरबायदि जानला मानला वार्थलेस कन्टेन्ट होनानै नोङो भिउस लागासिनो साबस्क्राइबार लागासिनो नोङो फैसानि थाखाय मिथिबाय मानो होनबा नोंहाथ' साख्रिया 2 बोसोरल'सैना नोंथ' माबा जाखासिगोन ना रिटायार जाखासिगोन मिथिबाय बेबायदि नङालै लाइफआ मिथिबायना गावबा गाव सिरि थालायदो आरो बेनो लास्ट भिडिअ आं नोंखौ माने नोंजों नांलायबाय थानोबो दरखार गैया आरो बै हिनजावसानि फैसाया दंबावोबा दाबो ट्रान्सफार खालामना हर मिथिबाय नों बायदिखौथ' आंनो नाङा नोंबो बेलेग हिनजाव लानानै आराम सिरि थादो ओंखाम जानानै उन्दुदो मिथिबाय इमान अयथासार खालामनाङा लाइफखौ हिनजाव मानसि होननानै इमान डमिनेट खालामनानै लाखिनो नाजानाङा हिनजाव मानसिबानो आं बिखौ भाइरेल खालामगोन आं बिखौ गोसोबानो आंजों ओमफ्राय बियो मा खालामबावदो मिथिबायना जेब्लानिखि गावजों ब्रेकआप जानानै बियो मिथिबाय गावसिनि सोरबा मानसिफ्रा खिथाबायनो माने बेलेग मानसिफ्राथ' मिथियाखैमोन ना जे जेम्सजों आंजों ब्रेकआप जाबाय होननानै ओमफ्राय जोंल' सानैयाल'सो मिथिलायोबा जोंनि न'खरनि आरो जोंनि मामा बाबाखौ इमान रायदो बियो आय' जोंनि मामा बाबाखौ रेन्डि सेन्डि नोंसा फिसाजोआ माबा माबि जि गाज्रि खोथा बुंदो जाहा बाबाखौबो जि रायदो आंखौ रायबाय आंनि बिमा बिफाखौ सोरबा रायबा नों जेन'का बुंदोंमोन ना एन'का सौगोन खामि हारा सेफायगोन आंबो खामि हारा सेफायगोन सौनानै मिथिबायना आंखौ मा बुंनो बुं खिन्थु आंनि बिमा बिफाखौ जेब्लाबो जेबो बुंनाङा मानो होनना बुंबा आंनि नोजोराव आंनि बिमा बिफाया आंनि थाखाय इसोर आं जेब्लाबो बिसोरखौ जाहोलांगोन आं जेब्लाबो खामायनो हाजासिम आं बिसोरखौ नायलांगोन आं जेब्लाबो बिसोरखौ माबा जानो होआ असान्तियाव थानो होआ मिथिबाय नोंनि थाखाय नोंनि बिमा बिफाया मा आं मिथिया खिन्थु आंनि थाखाय आंनि बिमा बिफाया इसोर आंनि बिमा बिफाखौ जाय बिदि रायगोन ना आं बिजों मा रिलेशनशिप थानोलै आं बिजों मा हाबा जानानै मा हेपि थानो आंलाय बेबायदि मानसिजों आरो माखासे मानसिफ्राथ' मिनिगोनसो जोंनि बेफोरबायदि नांलायबाय थानायखौ नुनानै बेखायनो आङो बे मोनसे लास्ट भिडिअखौ बानायबाय बेनिफ्राय सोरबा मिनियोना सोरबा आंनि चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालामो ना मायो जाय बुजिनाया बुजिगोन
बास आरो गावबा गाव खामानियावहाय गोसो हो नोंसोरबो माखासे जाय जोंनि मिम्स बानायनानै मिनिदों जाय जोंनि टाइम पास भिडिअ बानायनानै गावनि टाइमखौ हगारदो भाई बेफोरबायदि नङा मिनि माखासे मिन्थना मिम्सखौ मिनि खिन्थु बेफोरबायदि जोंनि गोसोआवबो जोंबो मानसिसोल' जोंहाबो दुखु नाङो जोंनि गोसोखौ दुखु होनानै नोंसोरो जेब्लाबो सान्ति जानो हाया आरो माखासेया दे आं माखासेखौ होनदों आरो जोंहाखौ मा होनदो लेट्रिन गैया माबा गैया आं दहयनो बुंखांखाबाय जोंनि मामा बाबाया जोंखौ फरायहोनो थाखाय जोंखौ रानि बायसा दोननो थाखाय लेट्रिन सेट्रिन लुवाखैमोन दरजा बेरायदोंमोन गावसानिजोंनो एखे जास्ट वालाल'सो डिफारेन्स माने गाहायनि फ्ल'रा पाका ओमफ्राय गावसानियाबो वालाथ' पाका ओरैनो सिम्पोल गावसानियाबोलाय न'आलाय माथो मोजां जेनेबा जोंहाबोथ' हा दङ न' मोजां दङ गारि दङ जोंथ' बेफोरखौ बुंना लाया बा सोरनिबा न'खरखौथ' जों बासिया नोंथ' इमान बासिबाय साला अमा बेपारिनि फिसा इभेन नोंसा आब'मोनाबो आंखौ थिगसे राहरदों मिथिबायना ओइ नों अमा बेपारिनि फिसा साला नोंखौ नांखाया जोंहानो नोंखौ माया होननानै इमान बिदि नेग्लेक्ट खालामजानानै सोरबा नोंदो मानसिजों थायो नामा अमा बेपारियानो जा जियानो जा लिगेल खामानि मावदो भाई सोरबा ड्राग्स बेपारि बा भान्जा होनलायलांबाय गान्जा बेपारिथ' गान्जा बेपार मावनाथ' जायाखैना जोंहा न'नि मानसिया नंगौना नङा जोंखौ लिगेल खामानि मावनानै फरायहोदो गानहोदो जोमहोदो बास बेनो जोंहानि मामा बाबाखौ सोरबा मायबा मोनबा आं बेखौ सहायना थानो हाया आरो दुखियानो जाथोथे जोंहा दुखिया आरो सब मानसिनि सिटुएसना एखे थानो हाया दा नै आं थाइसे थाइनै इउटुबाव खामायदो अभियासलि आं जोंहा न'खौ रिपेयार खालामगोन जोंहा न'खौ आं हेल्प खालामगोन हो गेट सेट लुबाय मा जाखो माहाजोन बयफ्रेन्ड लाबाय होननानै आं बिनिफ्राय सानफ्रोमबो बिबाय थानांगौ नामा हे बेबि आंनो माबा आइफन बायनो माबा बायनो दे आइफनाथ' आं दहयनो बुंखांखाबाय आंखौ भेलेन्टाइन्स डेआवहा बेबिया गिफ्ट होदो होननानै दे लावदुमा ओमफ्राय आंनि जिथु फार्स्ट आइफन बेखौ आङो जोंनि जिथु इउनिभार्सिटियाव फरायनायनि माबाया स्कलारशिपआ 40,000 खा मिथिबाय 40,000 6 मान्थ बोसोरसेयावनो खेबनै ना मोन्दोंमोन खोमालै जोङो बे टाइमावहा ओमफ्राय बेनि उनावहाय लोगोरि मुभि खालामबाय आं लोगोरि मुभि खालामनायाव आङो 45,000 मोनदो फाग्लि मुभि खालामबाय आं फाग्लि मुभि खालामनायावबो 45,000 संसारनि अर खालामबाय आङो बेयावहा 55,000 मोनदों आङो सोंना नाय नङाबा बेफोरबायदि फैसाखौ माबा जमायनानै आङो आंनियाव मोनसे सिमां दंमोन जे आं इउटुब चेनेल खेवगोन आरो आङो मोजां फन लानानै बिदि भिडिअ खालामगोन होननानै बेयावसो आङो फनखौ बायदो मिथिबाय इमान जानला मानला खोथा बुंनाङाथ' मिथिबायना बिराद मेगन सायो आरोना नोङो जेनेबा आंखौ आं माने जुमाय लोंनानै आंखौ बुग्रा हुआ मोननांगौमोन आरोना आरे जेलेस जाब्रा बांसिनसो देखायगोन आं नोंखौ मिथिबाय बांसिन देखायगोन आं नोंबो देखायब्रा नोंनि हिन्जावजों मोजां संसार जानानै नों हाया मानो होनोबा नोंनि जिथु केरेक्टार नों रावबो मानसिजों मिलायना थानो हाया मिथिबाय नोंनि हिन्जावजों नोङो जुदि मोजां संसार जानानै देखायनो हायोबा आं मानिगोन आंनिनो भुलमोन नोङो बिराद मोजां होननानै मानिगोन आं नों जिबनाव नोंनि हिन्जावजों नोङो मोजां संसार जानो हानाय नङा मानो होनोबा नोंनि जिथु साननाय हनाय एकदम नेगेटिभ एकदम थार्ड क्लास मिथिबायना स' नोंनि लाइफआव हेपि था जि जालांबाय नों जिमानखिनि बरबाद खालामनांगौ आंखौ खालामखाबाय आरो आंखौ नों सानना नाय जे आं जिन्दा लास होननानै मिथिबायना आंखौ थांनानै दङ बे जे लावदुमजों गोसथोलायो इदि होनना सानना नाङा आंखौ थैबाय होनना सानबाय नों थैबाय होनना सानबाबो आंहा जेबो लस गैया मिथिबाय बाय थेंक इउ खिन्थु आं नोंखौ मोजां मोननायाबा आं बिराद मोजां मोनोमोन आं जेब्ला नोंखौ मोजां मोनदोंमोन बहुत मोजां मोनदोंमोन आं नोंखौ आरो आं नोंखौ मालाबा गाबनोबो ओंखारो आरोना नोंखौ आं माने ओरैबायदि मोजां साननानै मोजां मोनदोंमोन माने मा होननो बिराद गोसोथोदोंमोन आं नोंखौ आरो आं नोंदो हाबाबो जानो होनना सानदोंमोन कामाख्या मन्दिरनि कसम नों बिलिभ खालामो आरो नोङो मिथिखायोबो जे आं माबायदि केरेक्टारनि मानसि खिन्थु नोंखौ दा नोंनि इमेजखौ नोङो बासायनो थाखाय आंखौ बिराद गाज्रि बुंगासिनो खिन्थु आं मिथियो नोङो मिथियो होननानै आं माबायदि मानसि मानो होनोबा आं नोंदो मोजां मोननाय टाइमाव नों आंनि फन सब नों नायोमोन आरो आं नोंदोनो अनलाइन थायोमोन नों जेब्लाबो आंखौ नुफेराखै जे आङो सोरबा लाइन मारिनाय मिथिबाय खिन्थु नों दा नों गावखौ मोजां साबित खालामनो आंखौ एकदम बुथारनो नोंनियाबो बै धेमाजियाव जानाय बायदिसो मिथिबायना मोजां प्रपज खालामनायावहाय एक्सेप्ट खामिनि दानलाय सुलाय नोंनियाबो बै दानलाय सुलायदोनो एखे नोङो जानो हागौ नोङो सिखादों आंखौ दानाखै खिन्थु नोङो आंखौ मा सिखाजों नोङो ओरै दानफ्लेजोब्बाय आंखौ मिथिबायना दानफ्लेजोब्बाय आंनि पिसानो गैला बेबायदि खालामदों नों आंखौ खिन्थु आंनि बिमा बिफानि थाखाय आं दिनैसिम दङ आंबो सानोब्रा मालाबा सुसाइड जानो माबा जानो मिथिबाय बाट आं इसेबां लोरबां गोसोनि मानसि नङा नों दिनै आंखौ बेबायदि खालामदों नों आंल' नङा नों साथाम हिन्जावसाखौ बरबाद खालामबाय दिनैसिम नोंनि फार्स्ट गार्लफ्रेन्ड जायखौ नोङो नेकेड भिडिअ गावखौ स्टिकार होनानै नों हाइड खालामना लादोंमोन ना नों जुदि दङबा नों गावखौ थाफानाय फट'खौ मानो भाइरेल खालामाखै आरो नों जुदि सोरबा हौवासाफोरा बुंगोन गेमस्ट्रिखौ बेलेगखौ लांजानो गिनासो जेम्सआ भाइरेल खालामदों
आरो बेबायदिबा नोंजों आंनोबोथ' भिडिअ दंमोन बे भिडिअखौनो होमोन ना नों मानो स्टिकार होनानै आंनि फट' गाज्रि फट'खौल' मानो होनांगौ नोंबोथ' नोंनि लं टर्म फट'खौ होनो हायोमोन आरो आंनावबोथ' दङमोन नोंनि मास्टारबेट खालामनाय भिडिअ खिन्थु आंनि गोसोआ बेबायदि गाज्रि नङा मिथिबाय ना नोंनिबो भिडिअ दंमोन आंनियावहा नों हरनाय आंनो वाट्सएपआवहा मास्टारबेट खालामनाय बे भिडिअखौबोथ' आं नोंनो ससियेल मिडियायाव होनो हायोमोन खिन्थु जोंफोरनि गोसोआ बेबायदि टाइपनि नङालै मिथिबायना जोंफोरनि गोसोआ बेबायदि इमान गाज्रि गोसोनि गोसो नङा जे सोरखौबा मानसिखौ दुखु होनानै जों सुखु लानो मिथिबाय जेनेबा ना लावदुमनि जिथु पास्टनि बेनि जिथु जाथाय बेखौ बुंनानै मिनिगासिनो जे आंखौ नोंथ' मोजां हुवा मोनखानाय नङा दे आंबो गाज्रि लावदुमाबो गाज्रि बाट जों सानैजों बिराद हेपि नोंसोर बेफोरबायदि डिस्टार्ब होनाङा जोंनि रिलेशनशिपआव जों बिराद हेपि आरो जोंनोबो जुदि सापर्टबो खालामाबा हेटबो खालामनाङा बास गावबा गाव था जोंखौबो थानो हो मिथिबाय नोंसोरबो खुसि था जोंखौबो खुसि थानो हो आरो जाय आंखौ अनो जाय आंखौ सापर्ट खालामो आं नोंथांमोनखौ मोनसेल' खोथाखौ बुङो जे जेब्ला सम फैगोन आरोबाव नोंथांमोना मिथिलांगोन बाट बे मोनसे खोथाखौ गोसोआव ला जायफोरा आंखौ गोसो गोरबोजों अनो बिथांमोनखौ आं बुङो जे केमिस्ट्रिया दिनैसिम रावखौबो दुखु होनानै गाव खुसियाव थाफेराखै आरो मालायखौ खुसि होनासो गावबो खुसि लादों जेब्लाबो आं मालायखौ दुखु होनानै दुखु लाफेराखै आरो जिबनाव नोंथांमोना सानाङा जे आं माबा मोनसे गाज्रि खामानि मावदों होननानै रावबो दिनैसिम बुंनोबो हाया मिथिबाय आरो नोंथांमोना माखासेया जे बुङो गुवाहाटियाव बोरै थादों मादों बेखिनिया जोंहा इमान जे जोङो निखावरि न'नि लवार मिडल क्लास मा बुङो लवार क्लासनि होनाखै आं लवार मिडल क्लास जोंहा जे गुवाहाटियाव थानो हानाय गोहो गैया बेखौ बुङो बेखौ नोंथांमोना साननाङा आरो ना मालाय गुवाहाटियाव थानायखौ मेगन सानाङा मालाय आइफन लानायखौ मेगन सानाङा आरे नोंबो खामाय नोंबो लाब्रा मालायखौ मानो मेगन सानो बे साननैसोनि लाइफआव मिथिबायना इमान गाज्रि बुंनाङाथ' जेनेबा बेफोरबायदि आरो मानसिबा जोंहा फंबाया इमान गाबै नोंखौ बुंहरदो जोंहा आब'खौ बिदि भाइरेल खालामनाङा जों मोजाङै रायलायगोन जों मोजाङै मागोन आंथ' मिथिया नोंसोर सानैनि गेजेराव मा जादों इमान गाबै टेक्लाया बुंहरदो होमबाबाबोदि नों मानियाखै खिन्थु नोंहा दम गैया नोंहा आंजों मेगनजों मेगन नायनानै नोंहा दम गैया जे नोङो मोजाङै रायलायनानै सल्भ खालामनो मिथिबाय आरो मा सल्भ खालामनायनि बाथ्रा दंबावो जेबो सल्भ खालामनायनि बाथ्रायानो गैया जि जानांगौ थांबाय नोंजों आंजों सेपारेट जाखाबाय जि बरबाद खालामनांगौ खामखाबाय नोङो मिथिबाय आरो नों ओरैबायदि मा होनबावदों गावखौ जेनेबा ओरैबायदि मोजां बुंना लायो मा खालामदोंमोन बियो जेब्ला जोंना टटेलि ब्रेकआप जाबाय मा जाबाय ओमफ्राय बिनि उनावहाय ब्रेकआप जाखांनानै जोङो 3 मान्थसोनि उनावहाय बिदिनो आं लावदुमजों रायलायनो स्टार्ट खालामबाय माबाय ओमफ्राय बिनि उनावहाय मिटिंआवबो आंखौ लावदुमा जेनेबा गावसिनि बिगुमैनि मिटिं बे माबानि एग्रिकालचारनि माबा मिटिं जादोंमोन ना बेयावहाय आंखौ इनभाइट खालामदोंमोन मोसानो बेयावहाय थांबाय ओमफ्राय थांनायावबो गावहाथ' बुनो होखारजादो होनना बुंनाया ओमफ्राय बेयावहाय मा जाखो माबाबाय गावखौ सोरबा खिथाबाय नोंदो गेमस्ट्रिया गैला नामा माथो जोंनिथिंनि माबादोसो मोनिनदोसो माथो गोसोलायबाय खोमा माथो इयावसो गारियावहा नुदो आङो होननानै बुंबायनो ओमफ्राय गावहा दानाबा मोथो रागा जोंबाय ओमफ्राय आंखौ फन खालामबाय आरे नों आंदो गारलायदो नोङो जोंनिथिंनि मानसिखौ मानो हाबा लानांगौ आं नोंखौ बोरै नायना थानांगौ जाखो जोंनिथिं हाबा जाफैबा होननानै जि बुंबाय आंखौ आरे जुदि आं गोसो मिलायनायखौनो जुदि नोंसोरथिंनिनो मोनबायबा अबियासलि आं बेजोंनो थाखागोन ना जेनेबा आं माबा नोंखौ साननानैसो मोजां मोननांगौ नामा बेबायदि चुज खालामनानै मोजां मोननो हायाथ' मानसिया बेबायदि नङा जे उमुगा थाखा दङ आं बेखौ मोजां मोनगोन बेबायदि नङाथ' मिथिबाय बे जेब्लाबो मोजां संसारखौनो जानो हानाय नङा थाखा फैसा नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला मिथिबायना नों गोसोआ जुदि मिलायदोंबा बेहा हाजारखि महरानो गाज्रि जा हाजारखि बे माबा मोनसे जाथाय जालांनायानो जा अब्लाबो नोंनि गोसोआ बेखौ मोजांखौनो मोनखागोन बेबायदि ओमफ्राय बिनि उनावहा मा जाखो बियो आंखौ बुंदो लास्ट नोङो आंखौ खेबसे लोगो हमदो मानो होनोबा ब्रेकआप जानायनिफ्राय जोङो खेबसेबो लोगो हमाखैमोन 5 मान्थ ना 6 मान्थ जादोंमोन दै लोगो हमिया ओमफ्राय बेयावहा बियो आंखौ बुंबाय लोगो हम नङाबाथाय आङो नोङो भाइरेल खालामगोन बिदि होननानै आंखौ बिराद टर्चार होबाय थाबाय भाइरेल खालामगोन जि गाबहरबाय प्लिज नों आंखौ बिदि खालामनाङा जि जाबाय बिदि होननानै ओमफ्राय उनावहा मा जाखो बियो आंखौ सिटि सेन्टारावहा लोगो हमनो फैबाय ओमफ्राय आं लावदुमखौ खिथाबाय आरो मोनिनखौ खिथाबाय आङो लावदुमखौ आंखौ बिदि लोगो हमनो नागिरदों ओमफ्राय लावदुमा होनबाय दे जेबो नङा नोंसोर जुदि रायलायनो माबादोंबा जेबो नङा जों थागोन ओमफ्राय टेक्ला लावदुम नानि इसोरो दंमोन आरो साइडथिं ओमफ्राय आं हारसिं थांबाय ओमफ्राय थांनानै आंखौ मा होनो दे जि जाबाय जेबो नंला हटेलाव थांना मोजां रायलायनोसै माने बिनिया हटेलाव लांनानै आंखौ मोजां रायलायनो माने मा नोंथांमोना बुजिखादों आं बुंलायलायला बिनि ओमफ्राय आं होनबाय मानो हटेलाव थांलायलायनो बेयावनो मोजां रायलायो जोङो सिटि सेन्टारनि जिथु जाग्रा जायगा दङ ना रेस्टुरेन्टआवहाय बेयावहा मम' जालायदों दे ओमफ्राय आं जानोनो गोसो गैया माने बेखौ माने
नायनोनो गोसो गैया आंखौ मानो होनोबा बियो आंखौ ब्लेकमेलिं खालामबाय थादो नोंनि भिडिअ भाइरेल खालामगोन आं नों आंदो गोसोथोफिनाबा नों लावदुमदो गोसोथोबाबाबो नों आंदो हटेलाव थाबाय थानांगोन आं जेतिया सुटियाव फैगोन नों आंजों हटेलाव थाबाय थानांगोन बिदि आरे सोरबा बिदि जायो नामा नोंजों आं अलरेडि ब्रेकआपानो जाखाबाय आं नोंजों बोरै हटेलाव थाबावनो आं नोंजों बोरै थानो आं अलरेडि लावदुमजों रिलेशनशिपआव थाखाबाय जेनेबा ओमफ्राय आं नोंजों गोसोआनो मिलाया नोंनि केरेक्टारखौनो मिथिजोबखाबाय आङो नों माबायदि टाइपनि मानसि आं नोंजों बोरै बेफोरबायदि रिलेशनशिपआव थानो बिदि होननानै ओमफ्राय उनावहा बियो होनबाय मा ओहो नों थाङा नामा जल्दी थु हटेलावहा जल्दी थु बिदि होननानै जि लेंबाय थाबाय ओमफ्राय उनावहाथ' बिराद गोबाव जाबाय माने 1 घन्टासो जाबायना ओमफ्राय जोंहा टेक्लाया आंखौ फन खालामबाय ओमफ्राय टेक्लाया होनबाय माइनाव मा जाखो बिदि होननानै ओमफ्राय आं लांनो फैदो नोंखौ बिदि होननानै बुंबाय ओमफ्राय उनाव इसोर लांनो फैबाय आरो आंखौ जि रागा जोंबाय बा नोङो बिराद गिबाय न आंखौ नायगोन आं र' नोंखौ जास्ट नायल' नोङो आं नोंखौ मा खालामो बिदि होननानै आंथ' गावदो हटेलाव थाङासै ओमफ्राय बिनि 2 सानथाम थानानैनो माबायावहा दैजिं फेस्टिभेलावहाय मानब लाभलि आरो र' सोरनोबा जोंनि भिडिअखौ नेकेट भिडिअखौ जि देखायबायनो नै नायलाय गेमस्ट्रिया आंनो इदि थाखांनानै आंखौ गारनो नागिरदों भाइरेल खालामगोन ना मागोन ओमफ्रायथ' आंखौ नेक्स्ट माबाया मानब लाभलिया फन खालामबाय आगै मानबा आब' नोंसोर मा जाखो मानो बिदि भिडिअफोरखौ आंनि सिगाङाव देखायखो लासिं सिंनि मा होनो मानसिफोरनो जेमसा देखायबाय थादों मा जागोन ओरैबायदि गाबबाय आं बिदिनो सुसाइड जानोसैमोन आङो जोंहा टेक्ला ओमफ्राय नानि अनजना ओमफ्राय लावदुम इसोर हरसे आंनो थाफादों ओरैबायदि गाबदों आं सुसाइड जानोसै आं थैनोसै आं मा दंबावो आरो आं जोंहा मामा बाबाखौ मा होनना बुंबावो बिदि होननानै ओरैबायदि गाबबाय आङो बे टाइमाव आंसो मिथिगौ खिन्थु लावदुमा आंखौ 1 सेकेन्डबो हारसिं थानो होआखै ओरैबायदि बे आंखौ सापर्ट खालामदो आं बिनि सापर्टखौ माने जेब्लाबो आं थैना थांबाबो बावनाय नङा ओरैबायदि सापर्टिभ मानसि बियो माखासे नोंथांमोना जे गितास्ट्रिखौ ट्रल खालामगासिनो उइदाउट मेकआप आरे गासिबो पारफेक्ट का मिथिबायना गासैबो गावनि लामायाव गासैबो पारफेक्टखा आरो गितास्ट्रिखौ बुंदों मा इनसाल्ट खालामदों मादों बिदि नङा जोङो टिकटक लाइकी साइकी माबा माबि इदि भिडिअ दहाय आं भिडिअ होनायखौ Do you miss your ex? Do you miss Nokia when you have an iPhone? फार्स्टआव देखायदोंमोन ना नैबे भिडिअखौहाय जोङो सिगांनिफ्राय नुबोखानाय जे गावनि एक्सखौ मिस खालामो ना होननानै सोंबा माबायदि रिप्लाइ होनांगौ बे जों माने एज ए जकसो बुंदोंमोन खिन्थु जों बिदि बुङाखै जे नकिया एक्सआ लवार क्लासनि बा उमुगा ब्रेन्डेड बेखौबो बुङाखैमोन ओमफ्राय दा गितास्ट्रिया इमान बेस्रा दुखु जानानै दङ मानो होनोबा सहायनो हानाय गोसोआ बयहाबो एखे नङा दै आं बहुत बुस्थुखौ सहायबोनाय मानसि बेखायनो आं सहायना थानो हादों खिन्थु गितास्ट्रिया बेस्रा बिराद दुखु मोनदों आरो माखासे नोंथांमोना जों जेम्सजों आंनो रिलेशनशिपआव थानायाव नोंथांमोना जोंजों गैयामोन जे जोंनि गासैबो खोथाखौ मिथिनो दा बेस्रा बे ओरैबायदि सानै दुखु जाबाय थादों आंनियाव बुंहरबाय थादों गेमस्ट्रि मा मानसिफ्रा इमान बिग इशु खालामखो जोंथ' बेखौ बै जक भिडिअनि एखे डायलगसो होनदोंमोन बिदि होननानै आरो ओलै माखासे मानसिफ्रा माने भिडिअखौ नुवाखै खोमा बेखायनो जोंखौ नकियाजों रुजुनायखाय खम दामि दुखिया बिदि होननानै बुंदों होननानै सानबाय खोमा बिदि होननानै इभेन जोंबो सिगांनिफ्रायनो जोंबो नकियाखौनो सालायबोनाय जोंथ' इखौ इनसाल्ट खालामाखै बे मोनसे जक भिडिअ बेखौसो होनदोंमोन ओमफ्राय आरो नोंथांमोना मा होनबावनो आरो नोंथांमोना माखासे सानो जे जोङो फैसा जाख्ल'नानै माबानायखाय जेनेबा आंखौ दा नोंथांमोना ओरैबायदि बानायना होदों जेनेबा जाय आंजों लोगो जायो बिथांमोनखौबो नोंथांमोना टारगेट खालामो आरो नोंथांमोना इन्जय खालामगासिनो जोंनि माखासे मिम्स भिडिअ माबा माबि बानायनानै बाट लिमिट थायो बेयावबो लिमिट थायो ओमफ्राय आरो गितास्ट्रि मोनाथ' जेब्लाबो बिदि हेड कमेन्ट्स मोनफेरि मानसि ओमफ्राय आरो जाय बिथांमोना बुंगासिनो ओइ नोङो उमुक फानग्रा माबाग्रा आरे दम दंबा फैलै सोर बुंनो हानो जोंखौ सोरबा दम दंबा फैना खाथियाव डाइरेक्ट बुंनानै ओइ गेमस्ट्रिया आंजों थादोंमोन होननानै सोरबा दम दंबा फैलै अब्लासो आं मानिगोन जे औ नंगौ बिदि होननानै खिन्थु रावबो दम गैया मानो होनोबा जों गावखौनो गाव मिथियो आरो जों बेबायदि केरेक्टारनि मानसि नङा मिथिबाय आरो दा बुंलायगोन बेबायदि जेनेबा गावखौनो बिराद मोजां सानदों होमबालाय बै भिडिअआलाय माथो बै भिडिअआ आं सोरजोंबा फाननानै बा सोरजोंबा आं फैसानि थाखाय खालामनाय बिदि भिडिअ नङा आं आंनि बयफ्रेन्डजों आं जायजों हाबा जागोन होनना सानदोंमोन बेजोंसो बेफोरबायदि जोङो रायलायनाय इन्टिमेट जानाय बेफोरबायदि भिडिअ आरो आं बेवहाय जेबो लाजिनो गोनांबो खोथा गैया मानो होनोबा आङो बैसा खामानि मावाखै बैसा ना मा होनो बर'आव बे खामानिखौ मावाखै आङो जों जास्ट मिथिखाबाय दा आं मा होनदों
ओमफ्राय जास्ट बेनोल' आरो बिदि दावराव खालामबाय थानो जेनेबा लासिं सिं आरो मानसिफ्राथ' मोनसे टपिकल' नांगौ जेनेबा बास बेखौनो होबाय थागोन आरो बहुत मानसिफोरनिबो स्क्रिनशटफोर नुदो आरो आङो बहुत मानसिफ्रा हरो आंनो माखासे गुनि गियानि मानसिफ्रानो जेम्सखौ माने बुंहरबाय थायो आरो नै नोंखौ गेम्सआ इदि होनदो नों मानो दाबो जावाखै माथो उमुक उमुक मालाय लावदुमजों बेरायगासिनो लावदुमजों माबागासिनो माने बेथ' माथा गरम शर्ट टेम्पार मानसि ओमफ्राय बेखौ थुखो हरबाय थायो आरो माखासे मानसिफोर दङ आं मिथिजोबो माखासेखौ मिथियो आरो सोरबाथ' बहुतबो थागोन ओमफ्राय माने आं बिथांमोनखौ बुंनो सानो आरो नोंथांमोना लाइफआव मालायनि लाइफखौ गेलेनो सानबाथाय जेब्लाबो साक्सेस जानो हानाय नङा आरो मालायखौ मिनिनानै जिखिनि इन्टारेस्ट लादोंना बेखिनि इन्टारेस्टआ दसे समनि थाखायल' जेब्लाबो नोंसोरो गावखौ अराय समनि थाखाय सान्ति खालामनो हानाय नङा आरो जेब्ला नोंथांमोना बे सिटुएसनाव गोलैगोन ना जोंनि सिटुएसनाव नोंथांमोना हेन्डेल खालामनो हानाय नङा जों खायसे हेन्डेल खालामनो हादों मिथिबाय जाय बिथांमोना आंखौ ट्रल खालामगासिनो बिथांमोननि बिनानावखौ जुदि जेम्सआ बेबायदि इन्टिमेट जानानै भाइरेल जाखांनायनि उनावबो बे सिख्लाया जुदि गावनि बिनानावा जुदि जेनेबा भाइरेल जाखांनायनि उनावबो गोदान संसार माबाफिननो नागिरनायाव जुदि बेफोरबायदि डिस्टार्ब होबाय थानायबा बै सेंग्राया बोरै मोनगौमोन नोंसोर बोरै मोनगौमोन नोंसोर माखासेया जाय आंखौ गाज्रि बुंदों गुवाहाटियाव थायो आइफन लायो लुटि जुब्बाय गल्ड डिगार माबा डिगार आरे नों नुदों नामाब्रा बेफोरबायदि बुंनो मिथिबाय नों नुवालासिनो जेबो बुंनो हाथ' बेफोरबायदि मिथिबाय नों गाव खामायब्रा आरजि आंनि फार्स्ट आइफनखौ आंनो आरजिनानै आंनो गावनि सेभिंजों माबानानै माबादों ओमफ्राय आरो आंहा मोनसे दा ड्रिम दंबावो दा बेखौबो नोंथांमोना आं नेक्स्ट इयारहालागै कमप्लिट खालामनो हागोन हाया मिथिया आरो आङो जुदि नोंथांमोना प्रुफ लुगैयोबा आंखौ इन्स्टायाव कल खालामबानो जाबाय आङो डाइरेक्ट नोंथांमोनखौ खोमायाव हमनानै डाइरेक्ट देखायना होगोन जे आंनि सेभिं आंनि जिथु आंनि अन मानिजों आं जिथु सेभ खालामगासिनो बेखौ आं देखायनानै आंनि फैसाजों बायदों होननानै प्रुफ खालामनानै देखायगोन आं बेबायदि मानसि आङो सासे फाइनान्सियेलि इन्डिपेन्डेन्ट हिन्जावसा मिथिबाय आं सोरनिबा सायाव डिपेन्ड जानानैसो जे आं लाइफखौ थांहोलांगोन बे नङा बाट बे मोनसे आलदा खोथा जे गावनि बयफ्रेन्डा बा गावनि हासबेन्डा अननानै माबा मोनसे होबाय अबभियासलि आं बेखौथ' एक्सेप्ट खालामखागोन खिन्थु बे बिदि नङा जे गल्ड डिगार आरो लावदुमा आंखौ दिनैसिम बुंनो हाया जे आं बिनियावहा माबा मोनसे बिफेरदों बे जेब्लाबो बुंनो हाया आंखौ ओमफ्राय आरो मोनसे खोथा नोंसोरनि बिनानावनियाव जुदि बेफोरबायदि खालामनाय मोनबा नोंसोर बेबायदि मिम्स बानायगौमोन ना नोंसोर बेबायदि मिनिबाय थागौमोन ना हाहारियेक होगौमोन ना जायहा जादों बेसो बुजियो मिथिबाय आरो माखासे हिन्जावसाफोराथ' बुंदो मालायनि संसार सेखावग्रा आरे हायो नामाब्रा दानि जुगाव बेफोरबायदि मालायनि हौवाखौ सेना लानो इमान गोदोर लंदांदांखौ आरो लावदुमाथ' बुरबक नङा लावदुमा जुदि मिथियोबा आं जुदि बिनि फैसा थाखाखौ नुनानैसो गोसोथोबा बेलाय आंखौलाय मानो एसां अननोमोन मानो आंजों भिडिअ खालामनायाव हेल्प होफायो इमान थाखा गोनां फैसा गोनां मानसियालाय मानो आंखौलाय भिडिअ हमना होफायो लासिं सिं बेलाय माथो सासे मानसिखौनो दोननानै आरामसे आंखौ भिडिअ शुट खालामनो हायो खिन्थु बिदि नङा अननायजों सब बुस्थुआ जायो मिथिबाय बेबायदि नङा ओंखायनो मालायखौ एसेबां बुंनानै लाब गैया जेब्ला नों बे सिटुएसनाव फैगोन ना अब्लासो बुजिगोन आरो बेनोसै ओमफ्राय दाख्लैनि जे जन गण मन बे मेथाइखौनो खनखादोंमोन जेनेबा बे जन गण मन बे नेशनेल एन्थेमखौनो खनखादोंमोन आरो जोङो ओमफ्राय बेयावहा मा जाखो आब' सुलेखानि जिथु बन्दे मातरम होननाय मोनसे मेथाइ ओंखारदोंमोन ना बेयावहा आं शुट खालामदोंमोन ना ओमफ्राय आंनि माइन्डआव बे बन्दे मातरम होननायाल' थाबाय जों जे बिहाइन्ड दि सिन भिडिअबो जे होदोंमोन ओमफ्राय बेयावनो आं भइस अभार होनायाव माने बुंफ्लांबाय आरो नै दायो जोङो नेशनेल एन्थेमखौ खनगासिनो बन्दे मातरम होननानै इ फिसा खोथायावनो इमान गिदिर खामानि माने माखासे मानसिफ्रा खामानि दं ना गैयाथाय जेनेबा सोरबाफोर जुदि आंखौ बुंगासिनो जे गल्ड डिगार हौवानि फैसाजों जागासिनो फै आंनि खाथियाव फेस टु फेस फै फेक एकाउन्टजों रायनाङा आं डाइरेक्ट आंनि इनकामखौ देखायगोन फेसबुक जा इउटुबानो जा आं देखायगोन आंनि मोनथामबो चेनेलनि इनकामखौ देखायगोन आं डाइरेक्ट आरो मुटर जबाब हो आंखौ मिथिबाय आं केयार खालामा मानो होनबा आङो सेल्फ रेसपेक्ट गोनां मानसि जानो हागौ आंखौ जेम्सआ मानसिफोरनि गेजेराव आंनि रेसपेक्टखौ खोमानो हागौ बाट आंनि जिथु सेल्फ रेसपेक्ट आं बेखौ दोनो आरो आं बेखौ थांहोनानै दोनो आं गावनि नोजोराव गोग्लैसोनाय नङा आं मालायनि नोजोराव गोग्लैसोनाय जानो हागौ आरो दा नोंथांमोना बुङो जे सोरबा हिन्जाव थैजानाय बा सोरबा हिन्जावजों जेनेबा सेपारेट जाखाबाय सेपारेट जाखांनायनि उनाव जुदि बे मानसिजों रिलेशनशिपआव थानायावबो जुदि सोरबा जुदि बुङो जेनेबा मालायनि हौवाखौ सेना लादों मालायनि हिन्जावखौ सेना लादों बाट बेयो माबायदि सेन्टिमेन्ट लानानै नोंथांमोना बुंदों आं बेखौ हमनो हाया आरो ना माने जुदि आं दा जेम्सजों हाबा जानाय मोनबा आं हाबा जानाय मोनबा
जों अशान्ति लाइफखौ लानानै जोंथ' सानसे नङा सानसे डिभर्स जाखागौमोन अब्ला मा आंहा आरो गावनि लाइफखौ जेनेबा रिस्टार्ट खालामनायनि जेनेबा आंहा राइट्स गैया नामा अब्ला सोरबा हौवाया जुदि सोरजोंबा हिनजावजों गारलायबाय जेनेबा हिनजावाबो बेलेग बयफ्रेन्ड लाबाय आरो हौवायाबो बेलेग हिनजाव लानानै जेनेबा निउ लाइफ स्टार्ट खालामनो नागिरबाय बेयावहाय नोंथांमोना बेयाव मालायनि पार्सनेल लाइफनि खोथाखौ बुंबाय थानो दरखार गैयाना नंगौना नङा दा जेनेबा जेम्सजों आंजों दा जोङो नांलायबाय थानानैथ' जेबो लाब गैया मानो होनबा जों सेपारेट जाखाबाय बेबायदि आरो बेखायनो सोरबा हिनजाव थैजानायानो जा बा सोरबा हौवा थैजायानो जा बा सोरबा हौवा गारलायनायानो जा मिलायनो हायियाव गारलायलायदों मिलायनो हायियाव लालायलायाखै बेफोरबायदि आरो जुदि मिलायनो हायालासिनो जोङो ओहो हाबा जाथारनांगौ बिदि होनबाथ' अबभियासलि नै जेम्स बिब'आनो नाय जेनेबा दा जेम्सआ दाख्लि मा बुंदों गावनि बिब'खौ लायनो दोनबाय थानायमोनबा प्रनिता बिमानि बायदि सुसाइड जाना थैगौमोननो थिग बेबायदिनो आंबो जुदि नोंजों जेम्स नोंजों जुदि आं हाबा जानायमोनबा आंबो बेफोरबायदि सुसाइड जाना थैगौमोन आरो लावदुमनि जिथु पास्ट लावदुमनि पास्टआवबो बहुतखिनि खोथा जालांबाय स' बेखायनो बिसोर सेपारेट जाबाय सेपारेट जानायखायनोथ' दिनै बेबो हेपि आरो बेबो हेपि सानैबो हेपि बेखायनो जों जुदि मिलायलायनो हायाबा गावस्रानायानो मोजां जों मानो एखे लेगे थानानै जों मानो बुथारलायनो मानो थैलायलायनो नङा होमबा आरो बेनो जाबाय जेम्सनि सायाव भिडिअ बानायनाया बेनो लास्ट आरो बेनिफ्राय नोंथांमोना आं जेम्सनि बागै भिडिअ बानायगोनखौ जेब्लाबो नुनाय नङा मानो होनोबा आं बेफोरबायदि वर्डलेस कन्टेन्टआव आं रायलायबाय थानो आंहा सम गैया आरो माखासे नोंथांमोना जुदि सानदोंबा जे लावदुमखौ जेनेबा आङो मालायनि संसारखौ आं सेनानै लादो बा लावदुमखौ आं सेनानै लादो बे गथ' गोरलै नङा बा बेनि पास्टआवहाय मा जाथाय जादों बिसोरो सिगाङावनो सेपारेट जाखांनायनि उनावसो आंजों रिलेसनशिपआव थादों बेखायसो जोंनि फेमिलियाबो जेबो प्रब्लेम गैया बिसिनि फेमिलियाबो जेबो प्रब्लेम गैया जोंखौ एसेबां अनो लावदुमनि बिमा बिफायाबो अनो जाहा मामा बाबायाबो लावदुमखौ एसेबां अनो स' जोंहा जेबो पार्सनेलि जेबो प्रब्लेमानो गैया दा नोंसोर बाहेरनि मानसिफ्रासो प्रब्लेम क्रिएट खालामनानै नोंसोर बखिबाय थानानै नोंसोर टाइम वेस्ट खालामनोबा नोंसोरनि गोसो आरो आं बेफोरबायदि मानसिजों दिनैनिफ्राय बेनो लास्ट भिडिअ भाई आं दिनैनिफ्राय बानायला आरो आंखौ जिबनावबो लाइभ भिडिअ माबा भिडिअफोराव सोंनोबा सों आं बेफोरबायदि कुइसनखौ पिकआप खालामा आरो नोंथांमोना जुदि बेसांखिनि आं भिडिअ बानायखांनायनि उनावबो जुदि आंनि सायाव फोथायनाय गैयाब्ला जुदि आंखौ गाज्रि सानदोंब्ला नोंथांमोननि गोसो मानो होनोबा नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो गैयाब्ला बा नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो गोसो गैयाबाथ' आं बुंथाबनानै नोंथांमोनखौ खालामहोनो हाया स' बेयो नोंथांमोननि गोसो नोंथांमोननि राइट्स बियो सोरखौबा साबस्क्राइब खालामनाय खामि सोरखौबा लाइक खालामनाय खामि स' बेखौनो बुङो आङो आरो जोबनायाव आं बेखौनो बुङो जे आङो जेब्लाबो नोंथांमोना गाज्रि मोननाय खामानि मावफेराखै बेबायदि आरो मावफेराखै मावाबो आरो उनहालागैबो मावलांनाय नङा आरो जिमानखिनि आं दा नाजागासिनो गोदोनिफ्रायनो इमान बुस्थुखौ सहायनानै स' आं लामा ससेयाव आङो एंगारग्रा मानसि नङा आं नाजालांबाय थागोन आंनि खालामनांगौखौ खालामलांबाय थागोन नोंथांमोना जुदि नायनो बायोबा नोंथांमोना माखासेया जुदि आंखौ सापर्ट खालामाबा बे नोंथांमोननि गोसो बाट आं आंनि कर्मखौ मावलांबाय थागोन आरो जोंनि रिलेसनशिपा बेबायदिनो थालांबाय थागोन मानो होनोबा जोंहा पार्सनेलि बिदि जेबो प्रब्लेम गैखाया लावदुमलाहाबो जाहाबो स' बे नोंथांमोननि गोसो नोंथांमोना मिम्स बानायो भिडिअ बानायो आंखौ नायनो बायो बे नोंथांमोननि गोसो बाट मा होनबावनो आरो आङो बेबायदिनो आं कालचारखौ माबालांबाय थागोन मा होनो फुजिलांबाय थागोन आरो सोरबा दायो बिदिनो फेसबुकाव होगासिनो आरो माबा मिटिं खालामगोन बयकट खालामगोन नै आं मोनसे खोथा बुंनो बयकट खालामनाय खामि बिथांमोनाबो मेलेम दङ सोरनि भुल सोरनि माबा गोरोन्थि सोरहा दङ सोरहा गैया बिथांमोनाबो साननो हानाय गोहो दङ इउटुबा बिथांमोननि अन प्रपार्टि नङा जे इउटुबाव भिडिअ बानायनाङा होननानै आंखौ बेन खालामनो हानाय रावहाबो दम गैया मानो होनोबा बे मोनसे ओरैबायदि इन्टारनेसनेल मोनसे प्लेटफर्म जेरावहाय नों गावनि कन्टेन्टखौ आरो आं रावबो मानसिखौ दिनैसिम आंनि भिडिअनि गेजेरजों आं रावखौबो गाज्रिबो बुंफेराखै रावखौबो रायफेराखैबो जेम्सनि बायदि मालायनि काहानि खिथानाय मालायनि माबा खिथानाय मालायखौ गाज्रि बुंनाय बेफोरबायदि आंनाव गैया सभाब आं जा भिडिअ दिन्थिदों ब्लगिं भिडिअजों आं नोंथांमोनखौ जा एसे इन्टारटेन खालामदों बेनोसै आरो बेनि उनावबो जुदि नोंथांमोना मा साननो बे नोंथांमोननि गोसो आं बेखौनो बुंबाय आरो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो आंखौ दिनैसिम जाय बिथांमोना सापर्ट खालामदों आंनि गाज्रि दिनावबो बेफोरसो आंनि मोजां लोगो बेफोरसो आंनि थार लोगो स' थेंक इउ